इउपिपिएल दलनि जि सासे अकर्मण्य अयोग्य असामाजिक सासे बेक्तिया माने जोंनि गरेस्वर समष्टिखौ सालायदो। आंनि मुङा खरगेस्वर बर'। दिनै जोङो गरेस्वर समष्टिनिफ्राय बिपिएफ दलाव जइन जाफैदों। जइन जाफैनायनि गोबां जाहोन दङ। बे जाहोनफोरखौ दसेनो बुंजानाय माबा नङा, थेवब्लाबो आं मोननैसो बुंनि जे गरेस्वर समष्टियाव जों ओरैबायदि भुक्तभोगि माने जि इउपिपिएल दलनि जि सासे अकर्मण्य अयोग्य असामाजिक सासे बेक्तिया माने जोंनि गरेस्वर समष्टिखौ सालायदो। जों इयाव जोबोर असन्तुष्ट। बे गरेस्वर समष्टिनि गोबां माने निबुनुवाफोरा हाराशास्ति जादों आरो गोबां कृषकफोरा हाराशास्ति जादों। माने इसोरो दा जायनोखि सलायबाय थादो इयो माने निबुनुवाफोरखौ बा जुब प्रजन्मखौ माने डेभेलप खालामनायनि थाखाय बा आर्थिक दिखाव उन्नत जानायनि थाखाय इसोरो माने नाजानांगौ। खिन्थु इसा गदे जुब बेबखायि बा माबानिफ्राय इसोरो कालेक्सन खालामि लाना फैयो फैसा, नोंसोरनो खामानि होगोन मायबा होगोन होनना। इउपिपिएल दलनि जोंनि गरेस्वर समष्टियाव थानाय एमसिएलए आ ओरैबायदि माने माबा खालामबाय थादों। बिसोरनो सेंग्रा गथ'फोरनो ना खामानि होयो ना मायबा आर्थिक दिखाव मायबा हेल्प खालामो। मात्र इसोरो कमिसन कालेक्ट खालामि माने धंखसो खालामदों आरो सेंग्रा गथ'फोरखौ। इसोरनो ना खामानि होयो ना फैसा रिटार्न होयो। इबायदि माने गोबां माबानि जेंनायाव जोङो माबाना हाराशास्ति जानानै जोङो दिनै बिपिएफ दलखौनो गोख्रों खालामफिनगोन होनना हाग्रामा सारिनि सरकारखौनो लाबोफिनगोन होनना जों दिनै दले बले गरेस्वर समष्टिनिफ्राय नैबेयाव बिपिएफ दलाव जइन जाफैदों। आङो ओरैनो ससियेल वार्कार हिसाबै मायबा खामानि मावो ओरैनो। प्लास जोङो मोजां केन्डिडेट नायनानै इसागोदैनो सापर्ट खालामबोबाय थायो। थांनाय बारावबो जोङो माबा गैया इसागोदै डिजिगनेसन, खिन्थु जोङो इउपिपिएल दलनि माबा पबित्र कुमार बरखौ जों हेल्प खालामबोदों, सापर्ट खालामबोदोंमोन। जों सापर्ट खालामनानै देरहाबो होदोंमोन, खिन्थु जों दलाव बेबायदि खामानि मावाखैमोन।